गावनिजोंनो जोङो गाथेनानै दोनजादों जोंनि समायसाया गेलेजादोंल' दिनै जोब्बाय उमुकसां केस जोब्बाय सान्थिया फैबाय होननानै बुंनानै जोंखौ दुखुसो होसिनबाय थादों आरो दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिआ बोसोरब्रै जों नाजादों मोनसे एंगेलजों जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाथाय बै लामाजों जों जेब्ला हान्थिदों जों बेयाव गावनिजोंनो थगायजादों बोराय बुरै जोंनि लोगोफोरनि बिमा बिफाफोरा थैनोसै समावबो दिनै गावनि फिसाखौ मोखां नायलांनो नेबाय थादों बै जोंनि दावहारु बिर जोहोलावफोरनि बिमा बिफानि गेदेर जेंनाखौ जों सुस्रांग्रोनो नागिरदों दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिआ बे बरपेटा हाउलिनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जोङो सावरायमेल लादोंमोन आरो बे सावरायमेला स्पेसियली जोङो बारलांनाय समफोराव जिखिनि खामानि मावगासिनो दङ जोंनि लेटेस्ट डेभेलपमेन्टनि सायावनो जोङो बांसिनै गोथौयै जोङो सावरायदों आरो बे सावरायनायनि गुबै थांखियानो बेनो जोंनि मोनफ्रोमबो मावनायफोरखौ जोंनि जिल्लायाव थानाय गुबुन गुबुन जायगायाव थानाय जोंनि बारग' एन डि पिफोरा मोनथिनांगौ बे थांखिजों दिनै जोङो अल आसामाव थानाय गासै एक्स एन डि पि मोनफ्रोमबो जिल्लानि दैदेनगिरिफोरखौ लिंहरनानै जों बेयाव सावरायदों दिनै जोंनि माखासे जेंनाफोरा एकर्डनि गेजेरजों एग्रिमेन्टनि गेजेरजों दिनै जोबनानै फैनांगौमोन नाथाय जोबनानै फैयाखै बेखौ दिनै बारग' एन डि पिआ एकर्डजों जोब्बै माखासे जोंनि जेंनाफोरखौ बारग' एन डि पिआ अर्थात इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिआ सान हर नाजानायनि गेजेरजों दिनै मोनसे फोजोबनो हानायनि लामायाव मोनसे समाधान खालामनो हानायनि लामायाव बेबायदि मोनसे मोजां जोंनि मा होनना बुंगोन पजिटिभ मोनसे डेभेलपमेन्टखौ लानानै जोङो जोंनि सेंग्राफोरनो बा जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलाव जोङो मोनथिहोनो होननानै दिनैनि बे सावरायमेलखौ लानाय जादों दिनै जोङो नंगौखौ जोङो बुंनांगोन सैथोआ हराय सैथो आरो सैथोआ मालाबाबो दोनखोमा जाया बे सानसेब्लाबो मोनथिजागोन बा बे सानसेब्लाबो ओंखारखागोन दिनै जोङो इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिआ बोसोरब्रै जों नाजादों मोनसे एंगेलजों जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय नाथाय बै लामाजों जों जेब्ला हान्थिदों जों बेयाव गावनिजोंनो थगायजादों गावनिजोंनो जोङो गाथेनानै दोनजादों जोंनि समायसाया गेलेजादोंल' दिनै जोब्बाय उमुकसां केस जोब्बाय सान्थिया फैबाय होननानै बुंनानै जोंखौ दुखुसो होसिनबाय थादों आरो बेवहाय उपाय गैया दिनै इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिआ बोसोरब्रै जुदि नोंसोर जोंखौ फात्ता खालामाखैबा जोंहाबो गुबुन लामा दङ जोंबो इन्डिपेन्डेन्ट जोङो जोंनि थांखि बायदि आवगायनो हायो बेबायदि जों गोदान लामा हमनानै दा बावैसो सिगां नोंथाङा जि बाथ्राखौ बुंबाय बिथांमोननि लामाखौ हमनायनि गेजेरजों दिनै जोंनि समस्याफोरा समाधान जानायनि लामायाव बेवहाय बिथांमोननि गोबांथार अबदान दङ आं दाख्लैबो बुंदों आरो बुंगासिनो दङ समजों लोगोसे जोंखौ सोर सहाय खालामदों जोंखौ हसा हसिनो सोर जेलाव थानायफोरखौ उदां जाजानो लुबैदों बेफोरखौ दिनै हारिया सम जायोब्ला मान सन्माननि गेजेरजों मोनथिगोन दिनै आङो राजखान्थिनि बेलायाव बिबुंथि होनो नागिराखै जोङो दिनै जेसेबांखिनि खामानि मावदों गासैबो जोंनि बे जेंनाफोरखौनो जोङो फोजोबग्रोनो नाजादों खारना जाहैबाय जोङो दिनै मोनसे जारिमिन सोरजिनाय एन डि पिआ जि जारिमिन सोरजिदों जोंनि हालामाव जोंनि हारिनि गेजेराव रावबो जोंजों समान जारिमिन सोरजियाखै जोंहा जारिमिनखौ नायफाफिननांगौनि सम दङ दिनै नायफाफिननो दिनै जों हायाखै जोंनि जारिमिनखौ खारना जाहैबाय जोंनि जेंनाफोरा दिनै जोबनानै फैयाखै जोंनि समस्याफोरा दिनै जोबनानै फैयाखै बेवहाय दिनै जोङो जोंनि दुखु गोनां मोनसे जारिमिनखौ जों नायफाफिननो सम मोनाखै बेवहाय जों गिबियावनो गावनि जेंनाखौ जों फोजोबना लाग्रोनि बिनि उनाव जों हारि जौगानायनि जोंनि जारिमिनखौ नायफाफिननांगौनि जोंनि थांखिफोरखौ जोङो सिलायखौ नागारनानै गासैखौबो कन्टिनिउ खालामफिननांगौनि थाखाय जोङो नाजाबाय थादों बेवहाय जोंनि फार्स्ट प्रायरिटिया दिनै पलिटिक्स नंथ'आ दिनै जोङो जोंनि जेंनाफोरखौ जोङो फोजोबनो नागिरदों जाय जेंनाफोरा दिनै दुखु गोनां जानानै दङ जाय जेंनाफोरजों दिनै जोंनि बोराय बुरै जोंनि लोगोफोरनि बिमा बिफाफोरा थैनोसै समावबो दिनै गावनि फिसाखौ मोखां नायलांनो नेबाय थादों बै जोंनि दावहारु बिर जोहोलावफोरनि बिमा बिफानि गेदेर जेंनाखौ जों सुस्रांग्रोनो नागिरदों बेयाव दिनै जों राजखान्थिनि खोथाखौ जों बुंथ'नो हाया दिनै खोनादों गोबाङा जोंखौ रिकुवेस्टबो खालामदों नोंथांमोना ओंखारनांगौ फोथाराव राजनितिनि फोथाराव ओंखारनांगौ नङाबा जेबो जाहैनाय नङा गोबाङा जोंखौ बुंदों नाथाय दिनैसिम जोंनि इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनिफ्राय मोनसे हिदान्त लानानै डिसिसन लानानै राजखान्थिनि बेलायाव जोङो बिबुंथि लाखिथ'वाखै आरो बेखौ समाजो फोरमायगोन 21 अक्ट'बरा इउनाइटेड फराम अफ एक्स एन डि पिनि जोनोम सान आरो फैबाय थानाय 21 अक्ट'बरा जोंनि नैथि जोनोम सान नैथि गायसन सान आरो बे गायसन सानखौ बारग' एन डि पिआ ओरैबायदि मोनसे गोरा गोख्रोङै खुंनो नागिरदों जोङो मोनफ्रोम जिल्लानिफ्रायबो जेसेबांखिनि जोंनि बारग' एन डि पिफोर दङ गोदो जायफोरा सारेन्डार जानानै फैदोंमोन सिगांग्रो आखाइ थिखांदोंमोन बिथांमोनखौबो लाफानानै आरो जायफ्रा एकर्डसिम एग्रिमेन्टसिम थाफादों बिथांमोनखौबो लाफानानै जोङो बे फाउन्डेसन डेखौ अर्थात गायसन सानखौ जों गाजा गोमजायै खुंनो हास्थायदों लोगोसेनो जोंनि प्रिजनार फेमिलिफोर जायफ्रा जेलाव दङ बिसोरनि फेमिलिफोरखौ लानानै आरो जायफ्रा गोदो जोंखौ सापर्ट होबोदों जेरै जयेन्ट एक्सन कमिटि जेरै BPCPI जेरै SIPR जेरै पिस फराम बेबायदि माने जोंखौ मोजां मोनग्रा जोंखौ मदद खालामग्रा सुबुंफोरखौ लानानै जोंनि बे गायसन सानखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो हास्थायदों बे गायसन सानखौ जोङो क'क्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव जोङो लाफुंनाय जागोन